मुङा मिथिंगा रामसियारि आंनि गामिनि मुङा बिलपारा आम्बारि बिलपारा मुसुलपुरनि बेनिफ्राय मिड एग्जामाव आं एबार 500 मार्क्स मोनदो आं आसा खालामो एबार आं MBBS मोनगोन होननानै बेनिखायनो आं दा खुसि आरो आगोलाव आं होबायमोन आंनिया माने आं बेलेगफोराव मोनगौमोन जानो हागौ माने डेन्टेल आरो बेलेगफोराव खिन्थु आं MBBS मोनैनि थाखाय आं MBBS खौनो नांथारगोन होननानै माने होथाबबाय थादोंमोन आरो बेसेबांसो खेब होनाय जादों बेसेबांसो खेब आङो एटेम्पआथ' खनबायानो होनजायो द्रपआ खनब्रै होनजायो आङो बे एटेम्प जानाय खिनियाव बेसेबांसो खेब उथ्रिसार जानो हादों एटेम्प जानायाव आङो खननैयाव आं मायबा नङा मायबा मोनगौमोन खिन्थु आं लायासै आरो देग्लाय बेस मोनथारगोन होनना आङो अलमस्ट सियर आरो फार्स्टआवथ' आं लादोंमोन फार्स्टआव आङो गुवाहाटियाव थांदोंमोन माने आं माने न'नि मानसिफोरखौ सोंदोंमोन हागोन ना हाया बेनिफ्राय बाबाया हा बन्दक दोनना फार्स्टआव आंखौ दोनहरबाय बेनि उनाव दोनहरनायनि उनाव आं कर'नानि थाखाय बिदिनो बाय प्रब्लेम जाबाय मोजां जायासै माने आंना बेसिकआबो इमान स्ट्रं नङामोन बेनि थाखायनो उनाव आङो मोनसे चान्स मोनबावदो 6 मान्थआव आं पुनेयाव दक्षिणायाव दंमोन दक्षिणायाव इयो सब फ्रि थानाय जानाय लोंनाय सब बहुत मोजां एनभाइरनमेन्टमोन इयाव लोगोफोराबो सब मोजां मोजां कलेज मोनदों खिन्थु आंना इ टाइमावबो MBBS नि थाखाय मार्क्सआ जायासै बेनि उनावबो आरो फैफिननायनि उनाव बेनिफ्राय अरुणाचलाव निद होननाय मोनसे अर्गेनाइजेसन इबो फ्रि बेयाव आंखौ आरो सिखायनायाव इयावबो आंना MBBS थालांदो मोनासै आङो बिनि उनाव एबारसो 508 फैबाय आंनिया मार्क्सआ नोंनि आफाया मा मावो आंनि आफाया दा खेथियक आरो फार्मार माने नोंखौ आबाद मावनानैनो नोंनि आफाया बेबायदि मिड एग्जाम होनायाव हेफाजाब होदों ओं आफायाथ' आंखौ हेफाजाब होदो बिदिनो आरो जेब्लायबो एख' माने फैसाफोरनि प्रब्लेमखौ गाव खोनथियालासिनो माने सापर्ट खालामदो आरो हायाबाबो जेखिनि माबानानैबाबो एसे गोजोननाय मोनदों मानोना जा आयाबो आंखौ लुगैखा माने उन्दैयावनो माने जाजानो लुगैयोमोन डक्टर इबो गोसोआव उन्दैनिफ्रायनो हाबना थाखादो आरो आंनो गावबो गोसोखामोन माने जाथारगोन होननानै बेखायनो आङो हास्थायथारदो आरो बेखौनो खालामथारगोन होननानै आंनि उथ्रिसारनायाव आंनि गासैबो न'खरनि मानसिफोरानो आंखौ सापर्ट खालामदो रावबो दे द्रप खालामफिननांला बिदि एख' बारा माबायाखै माने सापर्ट फेमिलिनि सापर्टआ बहुत मेटार खालामो मानोना बहुत मानसियानो फेमिलिनि सापर्ट गैयियाव थालांदो आंनि लोगोफोरानो बेलेग बेलेग फरायबाय दं बिसोरो आं दा फेमिलिनि सापर्टजोंनो आगबारायदो आरो जेराव जेराव आं थाहैदो बेयावबो टिचारफोरा बहुत सापर्ट खालामदो बेनो आरो आं निटनि बागै बुंनोसै निटआव जुदि सोरबा गोसोबा एक्चुवेलि फार्स्ट इयाराव जुदि साइन्स जायफोरा साइन्स लायो फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव बारा माने फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो बेसिकखौ क्लियार खालामनानै बेयावनो मोजाङै फरायखाबा मानोना बहुत मानसियानो सानो कचिं लाथारनांगौ प्रिपेयार खालामनांगोन बहुत गोरायै बिदि नङा एग्जामा गोराथारबो नङा गोरलैयानो खिन्थु बेफोर फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारावनो बेसिकखौ क्लियार खालामलाबा खनसेयावनोबो हाखागोन जायफोरा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो मोजां फरायखायो खिन्थु फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयाराव जुदि मोजाङै फराया खालि पासल' जानायनि थाखाय फरायो होमबाथाय खहाय खस्थ' जायो आरो जोंनाबो आं इमान बारा बिदि मिथियैनि थाखायनो बिदि जालांदों थ' फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव टाइम वेस्ट खालामनाङा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो कनसेप्टफोरखौ क्लियार खालामनानै बाइचान्स फार्स्ट सेकेन्डआव जायाबाबो खनसे द्रप बानायबा मोजाङैनो जालांगोन आरो ST हिसाबै काटअफआबो जोंना बहुत खम थ' ST हिसाबै बहुत चान्स थायो आरो नाजायोब्ला मोननायनि सम्भाबना नाजायोबा खस्थ' खालामबा कनसिस्टेन्सि गाव मेनटेन खालामबाय थायोबा गाव डिसिप्लिन जानानै हाथारगोन आं बिदि सानो आरो मुङा मिथिंगा रामसियारि आंनि गामिनि मुङा बिलपारा आम्बारि बिलपारा मुसुलपुरनि बेनिफ्राय मिड एग्जामाव आं एबार 500 मार्क्स मोनदो आं आसा खालामो एबार आं MBBS मोनगोन होननानै बेनिखायनो आं दा खुसि आरो आगोलाव आं होबायमोन आंनिया माने आं बेलेगफोराव मोनगौमोन जानो हागौ माने डेन्टेल आरो बेलेगफोराव खिन्थु आं MBBS मोनैनि थाखाय आं MBBS खौनो नांथारगोन होननानै माने होथाबबाय थादोंमोन आरो बेसेबांसो खेब होनाय जादों बेसेबांसो खेब आङो एटेम्पआथ' खनबायानो होनजायो द्रपआ खनब्रै होनजायो आङो बे एटेम्प जानाय खिनियाव बेसेबांसो खेब उथ्रिसार जानो हादों एटेम्प जानायाव आङो खननैयाव आं मायबा नङा मायबा मोनगौमोन खिन्थु आं लायासै आरो देग्लाय बेस मोनथारगोन होनना आङो अलमस्ट सियर आरो फार्स्टआवथ' आं लादोंमोन फार्स्टआव आङो गुवाहाटियाव थांदोंमोन माने आं माने न'नि मानसिफोरखौ सोंदोंमोन हागोन ना हाया बेनिफ्राय बाबाया हा बन्दक दोनना फार्स्टआव आंखौ दोनहरबाय बेनि उनाव दोनहरनायनि उनाव आं कर'नानि थाखाय बिदिनो बाय प्रब्लेम जाबाय मोजां जायासै माने आंना बेसिकआबो इमान स्ट्रं नङामोन बेनि थाखायनो उनाव आङो मोनसे चान्स मोनबावदो 6 मान्थआव आं पुनेयाव दक्षिणायाव दंमोन दक्षिणायाव इयो सब फ्रि थानाय जानाय लोंनाय सब बहुत मोजां एनभाइरनमेन्टमोन इयाव लोगोफोराबो सब मोजां मोजां कलेज मोनदों खिन्थु आंना इ टाइमावबो MBBS नि थाखाय मार्क्सआ जायासै बेनि उनावबो आरो फैफिननायनि उनाव बेनिफ्राय अरुणाचलाव निद होननाय मोनसे अर्गेनाइजेसन इबो फ्रि बेयाव आंखौ आरो सिखायनायाव इयावबो आंना MBBS थालांदो मोनासै आङो बिनि उनाव एबारसो 508
508 फैबाय आंनिया मार्क्सआ नोंनि आफाया मा मावो ओरैनो? आंनि आफाया दा खेथियक आरो फार्मार माने नोंखौ आबाद मावनानैनो नोंनि आफाया बेबायदि मिड एग्जाम होनायाव हेफाजाब होदों। ओं आफायाथ' आंखौ हेफाजाब होदो इदिनो आरो जेब्ला बे एख' माने फैसाफोरनि प्रब्लेमखौ गाव खोनथियालासिनो माने सापर्ट खालामदो आरो हायाबाबो जेखिनि माबानानैबाबो एसे गोजोननाय मोनदों मानोना जा आयाबो आंखौ लुगैखा माने उन्दैयावनो माने जाजानो लुगैयोमोन डक्टर इबो गोसोआव उन्दैनिफ्रायनो हाबना थाखादो आरो आंनो गावबो गोसोखामोन माने जाथारगोन होननानै बेखायनो आङो हास्थायथारदो आरो बेखौनो खालामथारगोन होननानै आंनि उथ्रिसारनायाव आंनि गासैबो न'खरनि मानसिफोरानो आंखौ सापर्ट खालामदो रावबो दे ड्रप खालामफिननांला इदि एख' बारा माबायाखै माने सापर्ट फेमिलिनि सापर्टआ बहुत मेटार खालामो मानोना बहुत मानसियानो फेमिलिनि सापर्ट गैयियाव थालांदो आंनि लोगोफोरानो बेलेग बेलेग फरायबाय दं बिसोरो आं दा फेमिलिनि सापर्टजोंनो आगबारायदो आरो जेराव जेराव आं थाहैदो बेयावबो टिचारफोरा बहुत सापर्ट खालामदो बेनो आरो आं निटनि बागै बुंनोसै निटआव जुदि सोरबा गोसोबा एक्चुअलि फार्स्ट इयाराव जुदि साइन्स जायफोरा साइन्स लायो फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव बारा माने फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो बेसिकखौ क्लियार खालामनानै बेयावनो मोजाङै फरायखाबा मानोना बहुत मानसियानो सानो कचिं लाथारनांगौ प्रिपेयार खालामनांगोन बहुत गोरा इदि नङा एग्जामा गोराथारबो नङा गोरलैयानो खिन्थु बेफोर फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारावनो बेसिकखौ क्लियार खालामलाबा खनसेयावनोबो हाखागोन जायफोरा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो मोजां फरायखायो खिन्थु फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयाराव जुदि मोजाङै फराया खालि पासल' जालांनो थाखाय फरायो होमबाथाय खहाय खस्थ' जायो आरो जोंनाबो आं इमान बारा इदि मिथियैनि थाखायनो इदि जालांदो थ' फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव टाइम वेस्ट खालामनाङा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारावनो कनसेप्टफोरखौ क्लियार खालामनानै बाइचान्स फार्स्ट सेकेन्डआव जायाबाबो खनसे ड्रप बानायबा मोजाङैनो जालांगोन आरो एसटि हिसाबै काटअफआबो जोंना बहुत खम थ' एसटि हिसाबै बहुत चान्स थायो आरो माने नाजायोब्ला मोननायनि सम्भाबना नाजायोबा खस्थ' खालामबा कनसिस्टेन्सि गाव मेनटेन खालामबाय थायोबा गाव डिसिप्लिन जानानै हाथारगोन आं बिदि सानो आरो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरो सार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरो साइकेट्रि अनक सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेमोरियल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।